मोनसे समनि बिटिसिनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया बर'नि खौसेथि, बर'नि जौगाथाय, आब्रुथि, गोजोन जोरथिखौ मालाबाबो लुबैयाखै आरो दिनैबो लुबैयाखै। 26टा जाति जनगोष्ठीखौ लानानै जोंनि बड'फानि जा सानस्रि गेरेमसा हारि दानाय, बे गेरेमसा हारि दानायनि जा मिजिं सिमां बेखौ जोङो जाफुंहोनो नाजादों आरो बेनो जोंनि सरकारनि थांखि। आरो गाबोन 11सा जोंनि एक्स एनडिपि लिडारफोरखौ जेलनिफ्राय बख'नाय जागोन आरो बिथांमोननो बेल होनाय जागोन। समफोर 2 जुलाइ खालि 35 सा क'क्राझार जेलाव थानाय 35 साया जेलनिफ्राय बेल मोननानै गजोबसिगोन। गासैबो केसफोरखौ उइथड्र खालामनाय जासिगोन आरो खालामगासिनो दङ। सन्मानीय আজিৰ হিতাধিকাৰীসকলৰ লগত যি আলোচনী আৰু ছ'চিঅ' ইকনমিক এৱাৰনেছ প্ৰগ্ৰামৰ এই সভাখন পৰিচালনা কৰা আমাৰ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ পিডি সাহেব, এই সভাতে উপস্থিত আমাৰ চৰকাৰ বিটিআৰৰ চিফ সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ পলিচি এডভাইজাৰ তথা তাহানি আমাৰ বিটিচি চৰকাৰৰে ডেপুটি চিফ কাম্পা বৰগয়াৰী ডাঙৰীয়া, এই সভাতে উপস্থিত আমাৰ সকলো চৰকাৰী বিষয়াসকল, মঞ্চত উপবিষ্ট বিভিন্ন দলৰ উপস্থিত নেতাসকল, सिबिजाथाव अनसुलि माइनाव बिमा नोंथांमोन, आइ मातृসকল, भातृসকল, दिनैनि साना दुलाराय जोंनि बिटिसि हालामाव थानाय 40था बियाबजों सरजाबफानानै 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव थानाय भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनिफ्राय मोननाय जा सरकारि अनसुंथाइफोर, बे अनसुंथाइफोर मोननाय बा बेनिफिसारि बिथांमोनजों सावरायलायनाय मोनसे सान। आरो बे सानखौ जोङो मानो लादों? जोंनि बेनिफिसारिफोरजों लोब्बा लाखिनानै भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा दिनै दुलाराय बिटिआर हालामावहाय मा मा खालामनो नागिरदों बेफोरखौ लानानै दिनैनि सावरायलायनायनि सान। जोङो मोनसे बाथ्राखौ दिनै रोखा जाबाय, 14 नं चिरां दुवार बियाबनि गासैबो बेनिफिसारिफोरजों लोगोसे थांनाय सानफोराव जोंनि बिदा गेदेर खाम्फा बरगयारी, जाय दिनै जोंनि सरकारनि पलिसि एडभाइजार, चिफ अफ बिटिआरनि बिदा गेदेर चन्दन ब्रह्म, जोंनि रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी, जोंनि बिटिआर हालामनिफ्राय नायल' जाल' सासेल' मिनिस्टार हिसाबै आसाम गभर्नमेन्ट अफ केबिनेट मन्त्रि हिसाबै जाहैनाय बिदा गेदेर इउजि ब्रह्म आरो गोबां जोंनि सरकारनि दैदेनगिरिफोरा 40था बियाबनि सिङाव थांनानै गासैबो बेनिफिसारिफोरजों जोङो जथुमा खालामहैदों। खालामै खालामै गाबोन जोबथा सान जागोन बे जथुमाफोरा। बेनि गेजेरजों जोङो मोनदांनो हादों जे थांनाय भारतबर्षनि उदांस्रिनि 78 बोसोरनि उनावबो जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय एबा बिटिसि जोनोम जानायनि आगुनिफ्रायनो बे हालामाव थागिबि हिसाबै रायजो जाबोनाय जोंनि भारतीय नागरिकफोरा माबोरै
गभर्नमेन्टनि आसनिफोरखौ मोनदोंमोन मोनाखैमोन आरो मानि जाहोनाव मोनाखैमोन बेफोरखौ रोखा रोखा मोनथिनायनि गेजेरजों जोंनि समाजाव आन्दलन जादोंमोन। बर' हालामाव मोनथाम रोखोमनि आन्दलन जादोंमोन। मोनसे समाव पिटिसिनि दैदेननायाव उदय आसोलनि आन्दलन जादोंमोन। इउटिएनएलएफनि दैदेननायावबो हमलेन्डनि आन्दलन जादोंमोन। बिएलटिनि दैदेननायावबो आलादा बड'लेण्डनि रायजो बिनायनि मोनसे आन्दलन जादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावबो आलादा रायजो दानायनि जोनोम जादोंमोन बा आन्दलना जोनोम जादोंमोन। आरो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि दैदेननायावबो उदां मोनसे बर'नि अख्रांनि आन्दलन जादोंमोन। बेफोर गासै आन्दलनफोरखौ जोङो मोनसे खारननि थाखाय खालामदोंमोन। जोङो थारैनो सोबख'जादोंमोन नामा? नासयजादोंमोन नामा? जायनिफ्राय उदां मोननो थाखाय भारत बायदि मोनसे गणतन्त्र हादोरनि सिङावबो थानानै जोङो सुंग्रिखांनो गोनां जादोंमोन। आरो बेखौनो बुजिनानै थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालि बिएलटि, आबसु, आसाम गभर्नमेन्ट आरो इन्डिया गभर्नमेन्टजों लोगो नांनानै जथायै बिटिएडि सुक्तिखौ खालामदोंमोन। बिटिएडि सुक्ति खालामनायनि गेजेरजों जोंनि समाजाव जौगाथायनि खामानिखौ जोङो मावनो नाजादोंमोन। गोबां बर' दैदेनगिरिफोरा हारि हालाम आरो बिमानि जौगाथायनि थाखाय थैथां मावबोदोंमोन। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्राया जादों मोनसे समनि बिटिसिनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया बर'नि खौसेथि, बर'नि जौगाथाय, आब्रुथि, गोजोन जोरथिखौ मालाबाबो लुबैयाखै आरो दिनैबो लुबैयाखै। जायनि जाहोनाव जोंनि सरकारा मानगेरेट चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव जों साफा साफा भारतीय नागरिक हिसाबै जोंनि दा गुदि मोनथाय बे मोनथायफोरखौ मोननायजों लोगोसे जोंनि मोनथायफोरखौ बांसिनै बिना लानो हानाय बायदि भारत सरकार आरो आसाम सरकारनिसिम गोहोम खोख्लैनो हानाय बायदि जोङो गासै बर' लिडारफोरखौ सरजाबफानानै गासैबो जाति जनगोष्ठीखौ खौसे खालामनो थाखाय मानगेरेट चिफ प्रमद बर' बिथां, मानगेरेट केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांमोननि नाजानायजों जोङो खामानिखौ मावबोबाय थादों। आरो बेफोरबायदि खौसेथिनि बान्दोजों हारिखौ दैदेननाय, राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ फोथांना लाखिनायनि मिजिंजों जोङो खामानि मावनायखौ नुनानै गावनि राजखान्थि स्वार्थखौ नागारनानैबो गोबां बिपिएफ दैदेनगिरिफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। आरो बे सरकारजों थाफानानै बिटिसिनि 35 लाख गासैबो जाति जनगोष्ठीखौ सरजाबनानै समान जौगाथाय, समान मोनथायनि बिथांखिजों खामानि मावनो थाखाय आखाइ हमलायफैदों। आरो बेनि गेजेराव जोंनि बिदा गेदेर खाम्फा बरगयारियाबो सासे। दुखुनांथाव बाथ्राया जादों जाय हारिखौ सोबख'नाय, गादबनाय, नासयनायनिफ्राय बोखांनो थाखाय पिटिसिनि समाव 500निख्रुइबो बांसिन जोङो मुंख्लं बर'फ्रा जानांबाय। बिएलटिनि समाव 2624 सानिख्रुइबो बांसिन जोङो मुंख्लं खालामजाबाय। आरो एनडिएफबिनि सोमावसारनायनि समाव 3111 सा मुंख्लं जालांबाय। बे मुंख्लंफोरनि बेसेनखौ दोननानै जों बर' दैदेनगिरिफोरा बर'लेण्डआव थानाय 26टा जाति जनगोष्ठीखौ सरजाबफानानै बा लाफानानै बर'लेण्डनि जौगाथायनि खामानि मावनो आवगायबोआखै। जोङो मोनसे बाथ्राखौ बुंबाय थाबोदों, राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन नङा।
आंनि बिमानि राव, आंनि बिमानि हारिमु, आंनि बिमानि आसार खान्थि बियो बिराद मिलौहाब, जायखौ जोङो मालाबाबो फाननो हाया, मालाबाबो इनाय खालामनो हाया। नाथाय दिनैनि दिनाव जोंनि गेजेराव गावखौनो बर' बिमा होननानै बुंना लाग्रा माखासे आइजोफोरा बर'नि थार बिर जोहोलाव होननानै बुंना लाग्रा माखासे जोहोलावफोरा हारिखौ फाननो थांगासिनो दङ। जाय थामथि गोहोआ बर'खौ बोखावफ्लेबाय होननानै बै थामथि गोहोनि बेरेखायै 35 बोसोर सोमावसारनायनि उनाव बे थामथि गोहोनि आथिंखौनो हमैनानै दिनै जोंनि बर' बिमाखौ मोदैजों खौदैजों बानायनो नागिरदों। जोंनि दरजाया खुला। थारैनो जुदि राजखान्थिनि गेजेरजों हारि सिबिमारनो लुबैदोंब्ला बयनिबो थाखाय दरजाखौ खेवना होनाय दङ। आरो बे जोंनि सरकारनि मोनसे प्रिन्सिपल। बे प्रिन्सिपलखौ फल' खालामनानैनो दिनै जोङो बयखौबो खावलायदों। माखासेया बुंनो नागिरदों मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा एनडिपिनि मुवा मुंसेबो मावाखै होननानै एक्स बिएलटि फोरनि आबसुनि समनि मुंख्लंफोरखौ मान होनो रोङाखै होननानै, नाथाय जोंनि सरकारा मानब गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आबसुनि समनि बिएलटि मुभमेन्टनि समनि मुंख्लंफोरखौबो दिनै जोङो मान बावदों। आरो मान बावनायजों लोगोसे बिथांमोनखौ जोङो गोजौ थाखोआव दोननो नाजादों। जायनि जाहोनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि सुक्तिनि गेजेरजों, थामहिनबा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि माखासे आगोमा फिसाफोर, दैदेनगिरिफोर जायफोरा जेलाव थानानै दङ, बिथांमोनखौ सख'नायनि खामानिखौ जोङो मावदों। सोरबाया बुंनो नागिरदों बिथांमोनखौ सख'नो हायाखै, बिथांमोननि केसनि खामानिखौ मावाखै, मुंख्लंफोरनि सोमोन्दै खामानि मावाखै, आरो थांना थानाय एनडिपिनि सोमोन्दै, एनडिपि जोहोलावजोफोरनि सोमोन्दै जेबो खामानि मावाखै होननानै जोङो फोरमान होनो नागिरदों। 54 सा जोंनि एनडिपिफोरा एनआइए केस जानानै दङमोन। बे एनआइए केसखौ फोजोबस्रांनो थाखाय मानब गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव, बर'नि सिनस्रि आफाद साहित्य सभानि हेफाजाबाव आरो जोंनि एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशननि दाजाबनायाव सावरायै एनआइए केसखौ जोङो स्टेटआव लाबोनो हाबाय। आरो चिफ मिनिस्टारा थोंजोङैनो जोंनि चिफ मानब गेदेर प्रमद बर' बिथांनो बिथोन होबाय जे बावैसोनो गासैबो खामानिफोरखौ फोजोबनानै बिथांमोनखौ जेलनिफ्राय बख'नानै उदां अख्राङाव लाबोनांसिगौ। जेरै बुंनाय एरै हाबा। सावरायफुबाय थानाय समावनो 4 मानसिखौ जोंनि सरकारा बेल होनो हादों। आरो गाबोन 11 सा जोंनि एक्स एनडिपि लिडारफोरखौ जेलनिफ्राय बख'नाय जागोन आरो बिथांमोननो बेल होनाय जागोन। समफोर 2 जुलाइ खालि 35 सा क'क्राझार जेलाव थानाय 35 साया जेलनिफ्राय बेल मोननानै गजोबसिगोन। गासैबो केसफोरखौ उइथड्र खालामनाय जासिगोन आरो खालामगासिनो दङ। दाखालि हम मिनिस्ट्रि, दुलाराय बर' फरायसा आफाद, एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशन आरो गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफ्रा दाजाबदेरनानै जथायै दिल्लीयाव मोनसे सावरायहैदों। बे सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि थालांनाय एक्स एनडिपिफोरनि
जा अनसुंथाइ बे अनसुंथाइफोरखौ आरोबाव बिजिरलायनायनि गेजेरजों होबावनाय जाथों होननानै थांखि लानाय जादों। बेफोरखौ जुदि जोङो मावाखैमोनब्ला बेफोरखौ बख'नायनि मावनायनि मुङावसो जुदि राजखान्थि खालामनो नागिरदोंब्ला जाय राजखान्थि खालामनो नागिरग्राफ्रा 35 बोसोर अस्त्र हमनानै बर' फिसाफोरखौ दुं दुं हाव हाव खालामबोदोंमोन, हारिनि थामोन्थानि बाथ्रा बुंबोदोंमोन, बिथांमोना सोरनिबा थुनज्लायनायाव बर' हारिखौ धोरोमनि मुङाव बाथौ, ख्रिस्टान, हिन्दु, सत्संगी, कृष्णगुरु, ब्रह्म बायदिसिनायाव बोखावफ्लेनानै सा सानजा सोनाब खोला बोखावफ्लेनानै आरोबाव राजखान्थिनि मुङाव राजखान्थि खालामनानै बर'खौ फोजोबनो नागिरनाया दुखुनांथाव बाथ्रा। नोंथांमोननि थाखाय जोंनि सरकारा जेब्लायबो दरजाखौ खुला खालामदों। जाय मानसिफ्रा बेफोरबायदि राजखान्थि हान्जाखौ दादों, जोंनि सरकारा नै 5 बोसोर जानो थांगासिनो दङ। बे 5 बोसोरनि गेजेराव दिनैसिम प्रमद बर' बिथांखौ लोगो हमनानै सरकारनि मावनाय दांनाय आरो बिनि इयुननि जि जोंनि थानाय एजेन्डाफोर, लानाय एजेन्डाफोर, बिनि सोमोन्दै मालाबाबो सावरायफैयाखै। सिबिजाथाव जोंनि बिमा माहारि, दिनै सुथुरा फैनानै बा आंनि आंगोआनो फैनानै सुथुरनि जानानै बर'खौ बोखावफ्लेगोन। दानो बुंजेनबाय बै लाइमुथि हालामनि हाखौ दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव होनो हाया होननानै। दानो बुंजेनदों सान्थिखौ बिसोरो होनो हाया, जोंसो होनो हायो होननानै। जाय मानसिफ्रा लाइमुथि हालामनि मानसिफोरनि हाखौ पलिटिक्स खालामनो नागिरदों, सोरबाया बावहाय दङब्ला रेकर्डिं खालामोब्ला खोनासं। 15 जुलाइ थारिखआव लाइमुथिनि हाखौ जोङो होनो थांगासिनो दं। बेनिख्रुइ देरसिन मा जाबावनो हागौ? जायखौ बुंनानै बिथांमोना राजखान्थि खालामनो नागिरदों, बेखौ जोङो सिगां सिगां मावगासिनो दङ। थांखिया राजखान्थि खालामनायनि नङा। थांखिया नोंथाङा हिन्दु, आं ख्रिस्टान, बिथाङा ब्रह्म, बिथाङा बाथौ, सोरबाया सत्संगी, सोरबाया कृष्णगुरु बोखावनानै बर' हारिखौ फोजोबनायनि थांखि। पिटिसिनि मुभमेन्टनि समावबो बर'खौ धोरोम लानानै बोखावाखैमोन। बिएलटिनि मुभमेन्टनि समावबो बर'खौ धोरोम लानानै बोखावाखैमोन। एनडिपिनि सोमावसारनायनि समावबो बर'खौ धोरोम लानानै बोखावाखैमोन। नोंथाङा जिखि धोरोमनियानो जाया मानो, आं बर', आंनि आइया बर', आंनि गाननाय जोमनाया बर', बे थांखिजोंसो जोङो सोमावसारदोंमोन। नाथाय बे नङा जे बर'लेण्ड मुभमेन्ट खालामदों होननानै सोरबा राजबंशीफोरनि बेरेखायै जोङो मावनांगौमोन बा मावदों, सोरबा आदिबासिफोरनि बेरेखायै जोङो थांदों, सोरबा गुरखाफोरनि बेरेखायै जों थांदों। 26टा जाति जनगोष्ठीखौ लानानै जोंनि बड'फानि जा सानस्रि गेरेमसा हारि दानाय, बे गेरेमसा हारि दानायनि जा मिजिं सिमां, बेखौ जोङो जाफुंहोनो नाजादों आरो बेनो जोंनि सरकारनि थांखि। जोङो बुंबोबाय थादों आरो खेबसे बुंबावगोन, राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन जानो हाया। आं हारिनि बिथांखिनिख्रुइ देरसिन जानो हाया। শ্ৰদ্ধেয় ৰাইজ, আই মাতৃসকল, সকলো জাতি জনগোষ্ঠীক সামৰি 26টা জাতি জনগোষ্ঠীক সামৰি 35,84,000 ভাৰতীয় নাগৰিকক লৈ বিটিচি অঞ্চলত শান্তি স্থাপন কৰাটোৱে আমাৰ মূল মন্ত্ৰ আছিল। আমি ক'ব বিচৰা নাই যে সেই বড়ো আন্দোলনৰ মাধ্যমেৰে অনাবৰসকলক মৌলিক অধিকাৰৰ পৰা বঞ্চিত কৰিব। হয়, হাগ্ৰামা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত
প্ৰকৃত গণতন্ত্ৰটো প্ৰতিষ্ঠা হোৱা নাছিল। এনেকুৱা পৰিস্থিতি আছিল, এজন বড়ো মানুহৰ চকুত চকু দি অন বড়ো মানুহে কথা ক'বলৈ সক্ষম হোৱা নাছিল। ভয় ভয় ভাৱেৰে বসবাস কৰি আছিল। আমি বহুত ধৰণৰ ঝামেলাত পৰি আছিলোঁ, অৰ্থাৎ শংকাত পৰি আছিলোঁ। এই শংকাৰ পৰা কেনেকৈ মুক্ত হ'ব পাৰি, ইয়াৰ কাৰণে আমি 2020 চনৰ 15 ডিচেম্বৰ দিনাখন যেতিয়া চৰকাৰটো স্থাপন কৰা হ'ল, চৰকাৰত আহিলোঁ সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমি সকলো জাতি জনগোষ্ঠীক সামৰি পেলাই এজন এজন ভাৰতীয় নাগৰিক হয় সমমৰ্যাদা, সম উন্নয়ন, সম বিকাশৰ কাৰণে কেনেকৈ কাম কৰিব পাৰি, ইয়াৰ কাৰণে আমি পৰিকল্পনা কৰি কাম কৰিছোঁ। ভাৰতত এজন মাত্ৰ ব্যক্তি আছে। মই BTCৰ কথা কোৱা নাই, মই অসমৰ কথা কোৱা নাই, উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ কথা কোৱা নাই, ভাৰতৰ কথা কোৱা নাই। ভাৰতত এজন মাত্ৰ ব্যক্তি আছে, ট্ৰাইবেল ব্যক্তি, এখেত হ'ল প্ৰমোদ বড়ো। এই সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত সকলো জাতি জনগোষ্ঠীক সামৰি পেলাই কমিউনিটি বেস্ট ভিজন ডকুমেণ্টছ বনাবলৈ আমি সক্ষম হৈছোঁ। সঁচাকৈ যদি বড়োসকলে বড়োসকলৰ মাতৃৰ কথা চিন্তা কৰিলেহেঁতেন, সঁচাকৈ যদি বড়োসকলে বড়োসকলৰ উন্নতিৰ কথা চিন্তা কৰিলেহেঁতেন, যিসকলৰ ভাষা সংস্কৃতি ৰীতি নীতি ডুবুং ডুবুং হৈ গৈছে, ভঙা নাওখনত উঠি পেলাই নদী পাৰ হ'বলৈ গৈ আছে, তেনেকুৱা জাতি জনগোষ্ঠীৰ ভাষা সংস্কৃতি ৰীতি নীতিক ৰক্ষা কৰিবৰ কাৰণে ভিজন ডকুমেণ্টছটো আমি বনালোঁ। সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত BTCত থকা 26টা জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে এটা ডিক্সনাৰী আমি বনাবলৈ সক্ষম হ'লোঁ, য'ত ৰাজবংশী ভাষাৰ 1000টা শব্দ থাকিব আৰু 1000টা সেন্টেন্স থাকিব, গোৰ্খা ভাষাৰ 1000টা শব্দ আৰু বাক্য থাকিব, সূত্ৰতৰ ভাষাৰ 1000 শব্দ আৰু বাক্য থাকিব। আদিবাসী, সান্তালী সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ভাষা সংস্কৃতি ৰক্ষা কৰাৰ কাৰণে কাম কৰিবলৈ সেই ডিক্সনাৰীৰ মাধ্যমেৰে আমি আগবাঢ়িবলৈ সক্ষম হ'ব, যিটো ভাৰতত কোনো কৰিবলৈ সক্ষম হোৱা নাই। ক্ষুদ্ৰ এটা অঞ্চলৰ ক্ষুদ্ৰ এটা সমাজৰ ব্যক্তি হৈ পেলাই আমাৰ BTRৰ চিফ সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ চৰকাৰে কৰিবলৈ সক্ষম হৈছে। ইয়াৰে আলোকপাত কৰি পেলাই কিছুমানে বহুত কথা ক'বলৈ বিচাৰিছে। কৰা আৰু কোৱা, बुंनाय आरो मावनायनि गेजेराव फारागथि दङ। सासे आइजोआ, सासे बिमाया बिराद खस्थ' खालामनानै ओंखाम ओंख्रिखौ संगोन, गावनि रोंनाय गावनि हानाय गासैखौबो होगारसारनानै बियो ओंखाम ओंख्रिखौ संगोन। जेब्ला बै जाग्रा लिडारा होनगोन, बै जाग्रा मानसिया होनगोन, आयु ओंख्रिया संख्रि गोबाब जादों, सोरबा होनगोन संख्रि नाङाखै, सोरबा होनदों फानलु बारा जादों, सोरबा होनदों हालदै बारा जादों, होमब्ला बै बिमानि गोसोआ माबायदि मोनगोन? सासे बिमाया गोसो मोदोम जिउ होनानै ओंखाम संदों, बेखौ जोङो जानानै बाख्नायनांगौ। गोलोमदै र' र' गलायनानै खस्थ'नि गेजेरजों मावनाय दांनायखौ जुदि जों बाख्नायनो रोङाबा जोंनि बिमानि गोरबोआ माबायदि जागोन? आरो बर'नि गेजेराव बेबायदि जागासिनो दङ। लिडार फैदों आरो फैदों उजिदों, नाथाय हारिखौ दैदेनलांनो थाखाय रावबो गान्थिखायाखै। सेक्रिफाइस होननाय सोदोबा ओरैनो नङा, गासैबो बिथिंनिफ्रायनो सेक्रिफाइस खालामनो हानांगोन आरो जोङो बाख्नायलायनो रोंनांगोन। बिएलटिनि मुभमेन्टनि समनि दैदेनगिरिफोरखौ, दुलाराय बर' फरायसा आफादनि समनि आगुनि दैदेनगिरिफोरखौ
बिटिसिनि दागुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बर' साहित्य सभानि आगोलनि दैदेनगिरिफोरखौ नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'नि गासिबो दैदेनगिरि आगुनि दैदेनगिरिफोरखौ जोङो मान होनानै जोंनि सरकारा मानबगिरि श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खामानि मावगासिनो दङ जायनि जाहोनाव दाखालि हाग्रामाया जोंनि सासे गेदेमा आगोमा दैदेनगिरि बिरसिला गां बसुमतारीनि जा मांखरसालि बिथांनि दोननाय प्रतिमुर्ति बेवहाय बाहागो लानायाव जोंनि दोलो आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ हामबाय होननो गोनां जादों आरो बेनो जोंनि बर' बिमानि आखुथाय जोंनो आजै आजौनि समनिफ्रायनो होनाय रिति निति आरो बेखौ जोङो बोखांनो हानांगोन जोंनाव गोबां दैदेनगिरिफोर ज' जाबाय समनि आंखाल जोङो गुबुन हाबाफारियाव बाहागो लाहैबावगोन बिनिखायनो नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनाय हरबाय आसा खालामदों खौसेथिनि मुङाव सान्थिनि मुङाव जौगाथायनि मुङाव जों गासैबो ज' जानानै आखाइजों आखाइ हमलायनानै इयुन जोलैखौ जोङो फोजोंलांगोन आरो दैदेनलांगोन आरो गाहाम बिथिं होलांगोन हामबायसै थेंक इउ